Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दिनै डिसकास खालामगोन important update बेनो जाबाय SSC MTS Havaldar and Daily Police Constable so नोंथांमोननि latest update गासै पोस्टआ 20,000 नि खाथियाव दङ आरो बिनि सिलेक्शन प्रसेस आरो नेक्स्ट लेभेलाव माबादि वेकेन्सी so माबादि चेन्ज जाखो एग्जाम पेपारा जों बेखौबो बेयाव नायगोन रोखा रोखा जाहाथे नोंथांमोना बुजियो जेराव 10 पासनिफ्राय डिग्री पाससिम नोंथांमोना एलिजिबल जादों SSC आव दा जायखिजाया 10 पास लेभेलबा नोंथांमोना 10 पास आनजा HS आनजा डिग्री आनजा गासैबो खालामनो हायो बे नङा जे 10 पास बिदोंबा 10 पासल' खालामनो हागोन बे नङा so नोंथांमोना मिनिमामासो 10 पास अके जेरै जिडि होनोबा गोबां खालामनो हायो आरो MTS आवबो 10 पासनिफ्रायनो नोंथांमोना जेसेबां फरायनाय दं हिनजावफोर हौवाफोर गासैबो हाजोबो दा गोबाव खालामबा SSC MTS आव एग्जाम जागासिनो जोबथारसिगोन हाबलदार पोस्टआव आरो नेक्स्टआव डेली पुलिस फैसिगोन कनस्टेबलआव गैयाब्लाबो 10,000 नि खाथियाव चान्सआ दङ so बिदिब्ला जाय नोंथांमोना बड' जब इनफो YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन साख्रिनि आपडेट मोनबाय थानो so दाय लोगोफोर आं फैग्रोबाय अफिसियेल वेबसाइटआव SSC आव बेनिफ्राय जोबोद मोजां आपडेटआ बेनो जोंनि थाखाय जे डेली पुलिसखौ नोंथांमोना थाबैनो एग्जाम होनो मोनमारसिगोन आरो बेयाव फार्स्टआवनो एग्जाम जागायसिगोन बेनो जाबाय so नोंथांमोना 14 नभेम्बरनिफ्राय जागायसिगोन आरो डिसेम्बरसिम जागोन आरो MTS आ नोंथांमोना 6 फेब्रुवारि 2024 निफ्राय जागोन नाथाय एप्लाइआ नोंथांमोना कनस्टेबल डेली पुलिसआ सेप्टेम्बर 1 निफ्राय जागोन आरो 10 अक्ट'बराव MTS आ जागोन अके बे जाबाय डेली पुलिसआव दा डेली पुलिसआव फार्स्टआवनो नोंथांमोननि CBT एग्जाम जायो माने कम्पिउटार बेस्ड टेस्ट जायो माने अनलाइन एग्जाम नोंथांमोना मिथिगौ जे डेली पुलिसआव फार्स्टआव एग्जाम जायो अके एग्जाम जाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि PhD दङ रानिं दङ अके स' रानिंखौ नोंथांमोना गुवाहाटियावनो नोंथांमोना खारनो मोनगोन आरो बेयाव पास जाबा मेडिकेल टेस्ट जाबाय बेनिफ्राय डकुमेन्टस भेरिफिकेसन जानानै नोंथांमोननि साख्रि आरो काटअफआ स' बेसेबां थांदोंमोन नेक्स्ट लेभेलाव जों बेखौ नायगोन एन्ड बेनिफ्राय प्रिभियासनि काटअफखौबो जों बेयाव डिसकास खालामगोन दा बे एग्जामखौ नोंथांमोनखौहाय SSC आनो कन्डाक्ट खालामगोन दे SSC आ कन्डाक्ट खालामगोन 100 मार्क्सनि एग्जाम जायोमोन सिगाङाव 100 मार्क्सनि एग्जाम जादोंमोन सिगाङाव नाथाय देग्लाय चेन्ज जानायनि चान्सआ दङ मानोना MTS आबो चेन्ज जाबाय देन गोबां चेन्ज खालामगासिनो दं SSC आ एग्जाम कन्डाक्ट खालामनायखौ GD आबो चेन्ज जाबाय 100 मार्क्सआ गैला दाना बारायजोब्बाय स' लोगोफोर SSC MTS आवबो दानिया 150 नि एग्जाम जादों स' नोंथांमोना मिथिगौ जों बेखौबो नायगोन अफिसियेल नटिसनि गेजेरजों जाहाथे स' नोंथांमोना आइडिया मोनो आरो एक्सपेक्टेड काटअफ बेसेबां थांथावना जों बेयाव डिसकास खालामगोन दा बे जाबाय लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन अके अफिसियेल नटिफिकेसन बियो SSC नि नोंथांमोननि SSC MTS नि अके MTS आव नोंथांमोना एग्जाम होगासिनो दङ आरो लोगोसे हाबलदार पोस्टआव होगासिनो दङ दा बे एग्जामाव 150 नि अके 150 नि देन बेनिफ्राय ओरैबायदि चेन्ज जाबाय फार्स्टनि एग्जाम सेसन 1 दङ अके सेसन 1 आवहाय नोंथांमोना जास्ट क्वालिफाइल' जानांगौ बेनो जाबाय दा बे जाबाय लोगोफोर एग्जाम मार्क्सनि बे जाबाय हाबलदार पोस्टआव MTS आव अके दा फार्स्टनिया सेसन 1 आव नोंथांमोना जास्ट क्वालिफाइल' जानांगौ बेखौहाय एग्जामनि काटअफआव काउन्ट खालामनाय नङा नाथाय मोनसे बाथ्रा नोंथांमोना बुजिनांगोन सेसन 1 एन्ड 2 दङ दा बाथ्राया जाबाय सेसन 1 आव नोंथांमोना 120 नि एग्जाम मोनगोन अके नैबेयाव दङ निउमेरिकेल दङ बेनिफ्राय रिजनिं दङ स' बे नै 60 दङ 120 नि गेजेराव नोंथांमोना मिथिगौ जे 20% मोनथारनांगोन अके बेयाव क्वालिफाइ खालामनो अब्ला जोंहा 24 मार्क्सआ नोंथांमोना मोनथारनांगोन अब्लासो नैबे सेसन 2 आवहाय नोंथांमोनखौहाय लांगोन एबा नोंथांमोननि पेपारखौ नायगोन जुदि फार्स्टनियावनो जुदि 24 नाम्बार मोनाबा नोंथांमोननि सेकेन्ड स्टेजनि सेकेन्ड सेसननिखौ नायस्राय नङा देन बेनिफ्राय दानिया फैबाय जोंहा सेकेन्डआवहाय बेबायदि एग्जाम जागोन जेनेरेल एवारनेस दङ बेनिफ्राय इंलिश दङ अके स' बेयाव 150 नि एग्जाम जागोन SSC MTS आव एबा जागासिनो दङ बेयाव नोंथांमोननि काटअफआ गैयाब्लाबो नर्मेल हिसाबै 90 मोनथारनांगोन एबा स' नोंथांमोना 30 कुइसन कारेक्ट जाथारनांगोन अके 30 कुइसन नोंथांमोना 50 नि गेजेराव 30 कुइसन हायोब्लासो नोंथांमोना चान्सआ दङ सेफ जोनाव बाट एसे खमबो थागोन एबा बाराबो थानो हागौ बाट कमन हिसाबै 90 लादों आङो स' नोंथांमोना जायफोर 30 कुइसन कारेक्ट खालामदों स' नोंथांमोना चान्सआ दङ मानोना बेयाव नेगेटिभ मार्किंबो दङ बेखायनो एसे खम बारा जागोन अके एसे बिदां बय जागोन स' बेखौ टेनसन दाला नोंथांमोना एग्जाम जुदि मोजां जादोंबा नेक्स्टनि थाखाय नोंथांमोनखौ लाबोगोन बेनो जाबाय डिसक्रिप्टिभ टाइपनि स' नोंथांमोनखौहाय लाबोगोन बेनो जाबाय 50 मार्क्सनि लागोन अके बे जाबाय अनलि MTS अके अनलि MTS आवहाय 50 मार्क्सनि एग्जाम जागोन बाट हाबलदार पोस्टआव नोंथांमोना फिजिकेल टेस्ट दङ अके फिजिकेल टेस्ट दङ स' बे फिजिकेल टेस्टआ माबायदि रोखोमनि जागोन जों बेखौ नायगोन बेनो जाबाय नोंथांमोना थाबायनांगोन स' नोंथांमोना थाबायनांगोन जायनाखि हाबलदार पोस्टआव नोंथांमोना एग्जाम होनानै क्वालिफाइड जागोन अब्ला थाबायनांगोन बेनो जाबाय वाकिं दङ स' नोंथांमोनाहाय 1600 मिटार्स थाबायनांगोन 15 मिनिट्सआव हौवाफोरा एन्ड हिन्जावफोरा 1 किल'मिटार बेनो जाबाय 1 किल'मिटार थाबायनांगोन 20 मिनिट्सआव स' बेखौ नोंथांमोना क्वालिफाइड जाखागोन आं सानो बाट नोंथांमोना जास्ट रेडि जादो एग्जामाव मोजां नाम्बार लानो एन्ड मोनसे बाथ्रा दानि SSC आव नर्मेलाइज जायो अके नर्मेलाइज जायो गैयाब्लाबो 10 जाखायो अब्ला स' नोंथांमोना बेबायदि मोनदों अभारअल काटअफआ 95 नोंथांमोना बेयाव टारगेट लानो हायो बाट बे जाबाय मोनसे एक्सपेक्टेड जे बिनि खमबो थांनो हागौ बाराबो थांनो हागौ बे सोनारगोन नोंथांमोननि एग्जाम पेपारनि सायाव हानाय एबा हायैनि सायाव नोंथांमोना फिजिकेल टेस्टआव थांगोन अब्लासो नोंथांमोननि हाइटआ जानांगोन बेनो जाबाय 157 नाथाय जोंनि ST आ बेयाव 5 खमायदों अब्लासो नोंथांमोना मोनगोन 152 अके 152.5 सेन्टिमिटार जागोन
So सेस्टाव नायोबा 81 जाहैनांगोन एक्सपेक्ट खालामबा that means नोंथांमोना नर्मेलाव 76 जाहैथारनांगोन and नोंथांमोननि फेमिलि हाइटआ 152 बेनिफ्राय -5 खालामबा so नोंथांमोना बेबायदि मोनहैगोन एसे खमायनानै बेखौ टेनसन दाला नोंथांमोना जास्ट एग्जामखौ पास खालामग्रो and बेनिफ्राय साख्रिया नोंथांमोना जागोन बेनो जाबाय MTS आव गुबुन गुबुन अफिसाव साख्रि मोनगोन आरो बेनिफ्राय दा SSC MTS नि सिगांनि काटअफआ बेबायदि थांदोंमोन बेनो जाबाय नोंथांमोननि फाइनाल काटअफ होनोबा जों आसाम स्टेटआव नायोबा ST हिसाबै जों मोनदों 61.63 मेल केन्डिडेट बेनिफ्राय 100 मार्क्सनि एग्जाममोन बियो स' बेयाव नायोब्ला 60% थांदों अब्ला स' 150 आव 60% लायोबा 90 जाहैयो स' नोंथांमोना 90 बेबादि ओभारअल काटअफ लाहैनांसिगोन अब्लासो नोंथांमोना 60% लायोबा 90 मार्क्स मोनहैनाय चान्सआ दङ दा बेनोमोन आरो लोगोफोर दिनैनि आपडेटआ SSC MTS नि बेखायनो जायफ्रानोखि 90 मोनदों 150 आव स' नोंथांमोना सेफ जोनाव थागोन नाथाय बाट एसे खम बारा थांगोन बेखौ टेनसन दाला जास्ट नोंथांमोनाहाय 90 आव दङयोब्ला स' सेफ जन होननानै आं सानो स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट